खुलुमबाय लोगोफोर आं मरिदुल बर' नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो ग्रामार सेक्सननि खायसे बाथ्राखौ माबोरै बर'निफ्राय इंराजियाव राव सोलायो बेखौ फोरोंगोन। बेनि आगोलावनो नोंथांमोननिसिम आंनि मोनसे आरज, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामनानै लादो प्लिज। दे होमबा जागायनोसै ना लोगोफोर। रिताया दै लोङो होननायखौ इंलिसाव माबोरै होनगोन दे बुं। Rita drinks water. सिमाया ना जायो होननायखौ इंलिसाव माबोरै बुंगोन जोङो? सिमा eats fish. मिनाया बिजाब फरायो बेखौ इंलिसाव बोरै होनगोन? मिना reads book. दाना बिनि उनाव दङ जों ना जायो होननायखौ इंलिसाव बोरै होनगोन जों? दे बुं। We eat fish. दे बेनि उनाव दङ जों गामियाव थायो होननायखौ इंलिसाव माबोरै बुंगोन? We live in the village. बियो दै लोङो होननायखौ इंलिसाव माबोरै होनो? She drinks water. बिसोर जोलुर गेलेयो होननायखौ इंलिसाव माबोरै होनो? दे बुं। They play football. नों सासे मोजां हिन्जावसा होननायखौ इंलिसाव माबोरै होनो? दे बुं। You are a good girl. जों 5 थाखोआव फरायो बेखौ इंलिसाव माबोरै बुङो? दे होन। We read in class 5. बिसोर बिजाब फरायो होननायखौ इंलिसाव माबोरै होनो? दे बुं। They read book. जों फरायसालियाव थाङो होननायखौ माबोरै होनो इंलिसाव? दे बुं। We go to school. रामा ना जायो होननायखौ इंलिसाव बोरै होनो? राम eats fish. नों साहा लोङो होननायखौ इंलिसाव बोरै होनो? दे बुं। You drink tea. नमिताया गाइखेर लोङो होननायखौ इंलिसाव बोरै होनो? दे। नमिता drinks milk. बियो लिरो होननायखौ इंलिसाव माबोरै होनो? दे। She writes. थिग बेबादिनो जिके आरो ग्रामारनि सोमोन्दै गियान मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार लोगोफोर। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। गोजोन्थों।